थाइसेल'सोलै माथो फिथाइया जानोसैलां। नारजि बुदां फिथाइया फानजोब्बाय माथो गैला माथो बारा। नारजि बुदाङा फिथा फानलाय मारदों। नायनो फैसाखौ बेसेबां मोनदों नारजि बुदां? सेसलै दानाबा गथ'फोरनो फ्रियाव जाहोबाय होनना मिथिबा आंखौसो रायलायसिगोनलै। ओइ नारजि बुदां खोन्थालाय फिथाइया थाइबेसे फानमारखो? बेफोरखौलाय मानो हिसाब लानांगौब्रा दानो न'आव थांनानै खिन्थाहैनोसैब्रा। आच्छा बिदिबा नों फिथाखौनो फानाखै आरोना? माथो अन गुन्दैयाबो बारा गैला। अन गुन्दैयाथ' बिराद बुरजामोन। खिन्थालाय नारजि बुदां थाइबेसे फाननो हामारखो नों? माबालै आं फिथाखौलाय फाननो हागौमोन नाथाय आं फैसा लायासै गथ'फोरखै। मा होनखो फैसा लायाखै? गथ'फोरनिफ्रायलाय मा फैसा लानांगौब्रा हापां? मा फैसा लायाखै? गथ'फोरनिफ्राय फैसा लायाखै? आच्छा बुजिबाय आं दासो। मेगन सानानै आंखौ माहाजोन जाजानो गिनानै नोंनिफ्राय बांसिन फैसा खामायजानो गिनानै नों आंनि फालांगिखौ नोङो लस खालामजोब्बायना नारजि बुदां हो? गावनिख्रुइ माहाजोनसिन जाजानो गिनानै नोङो मानसिफोरनो फ्रियावनो जाहोजोब्बायना नों नारजि बुदां? ओइ बिदि नङालै। अब्लालाय मानोथो नोंलाय फ्रियाव जाहोनांगौ मानसिफोरनो हो? जायनोनो मेनोनो फ्रियाव जाहोजायो नामा हो बिजनेस मावनाया? हापां आं गथ'फोरखौ बिराद अनो बेनिखायनो जाहोहरबाय आङो। आंनो होफिनगोन दे जेसेबां लस जादों थाइबा 10 थाखाल'सो। नारजि बुदां साला खर' एम्फौ गोनां खोनासं नोङो। थाइसे थाइनै फैसादोंसो 100 थाखा जायो। 100 दोंसो 2000 3000 बिदि जालाङो मिथिबाय? थोबथिंसे दैजोंसो गामलासे बाल्थिंसे दै जायो मिथिबाय? थिग बिदिनो थाइसे थाइनै फैसाजोंसो बुरजा फैसा जालाङो मिथिबाय? साला धोरोमसाला खुलिना दोननाय बायदि मोनदों बियो आंनि फिथा दखानखौ बयनोबो फ्रियाव जाहोनाय। आंनि फिथा दखान हाय रे आंनि लावदुम फिथा एसेबां माने मेगन सायोना आयौ गावनि हिन्जावनि बिजनेसखौनो बेबायदि बरबाद खालामनाय बे हौवाखौसो नुबाय आं आयौ। हापां उन्दै गथ'फोरनिफ्रायलाय बोरै फैसा लानांगौ जाखो? बेनिखायनो फैसा लायासै आं हापां। आं गथ' बिराद मोजां मोनो बेनिखायनो आं फैसा बिनो गोहोखौनो मोनासै। बिदिबालाय गथ'खौनो दर्जनसे खांना लानो हाया नामा नोङो हा? थोद जाम्बि। साला आंखौसो जाम्बि होनदों नों जाम्बाया महा मुर्खआ मानोथो गथ'फोरनो फ्रियावनो लावदुम फिथा जाहोगोन नों हो? मानो? आंहा फिथा फाननानै फिथा दखान होनानै गिदिरथार माहाजोन जानो साननाया फिथानि आं गिदिर हटेल लुना दोननो साननाया दाब जायगायाव ब्रान्च फिसा खुलिना दोननो साननाया सेस नारजि बुदां सेस। दाबो जेबो नङालै हापां लाब लकसानजोंसो जालांखायो बिजनेसफोरा फार्स्ट समाव लस जाखायो। नोंनो खर' खायो होननानै बुंसाला नोङो मिथिखानानै बुजिखानानै फ्रियाव जाहोनाया। हापां आं गथ'फोरनिफ्राय फैसा बिनो बोरैबा मोनोलै। होमबालाय एसेबां गथ' अनफावरि जानो लुगैदोंबालाय गथ'फोरनि आश्रम खुलिनानै लानो हाया नामा नोङो? आंनि बिजनेसखौलाय आंनि फालांगिखौलाय मानो नोजोर होदों नों हा नारजि बुदां मानो नोजोर होदों? हाय रे आंनि लावदुम फिथा दखान। दागाबसैलै हापां दागाबसै मानसिफोर नुगोन। आं नुबायानो। हापां गाबनांला दे दुखु जानांला। आं जि मावबाय दिनैनिफ्राय बेफोरबायदि मावथारला आङो। जेबोला जों सानैनाव उन्दै गथ' फैगोन। सोर गथ'? नोंनि आरो आंनि। आयौ लाजियोबो दुखुबो मोनोहाय आं बिदि खोनायोबा। आं फैबाय गथ' सथ'। थोद मानो? दानि जुगनि गथ'फोरखौ नुबा गिखायो आं खोन्थाखाबाय आं दाखालिनो नोंनो। थोद गासिबो बेबायदि जायाब्रा जों सानैनि सोलोंथाइ होनायनि सायावसो सोनारगोन दा। आच्छा नारजि बुदां आंनि फिथा फाननायनि लस जानायखौ हा बावगारहोदों नों आंखौ हा बावगारहोदों? आं मिथिया नारजि बुदां जल्दी फिथाया लाबोफिन आरो फानफिन। थोद जाम्बि नोंखौ रागा जोंखागोन होनना मिथिखादों आं बेनिखायनो आइसक्रिमबो लाबोखाना दोनदों आं नै आइसक्रिम। इयो गलिजोब्बाय इयो। आं गलिनो होआखैलै नो जा। मा बुरखायनाय जादों नामा नारजि बुदां? बुरखायनाय होनालै बेखौ अननायसो बुङो। नो आइसक्रिमा। ओमफ्राय न'आव थांनोसै गाबोननिफ्राय मोजां फालांगि स्टार्ट खालामसै दे हापां। नुबायना बिफा खर'आ गाज्रि जामारबाय सन्थलाना अजानावसो लांनांसिगोन खोमा। जानो मा गोदाव सोराव खामानि मावनाय जादों बे? मा जायगायाव खामानि गैला नामा? गोजानावसो मानो थांनो ओंखारखो?
एसेबां नानो आदार होनो गोसो जादोंब्ला आं न'आवनो फुख्रि जावना होनोसै बेयावनो नानो आदार होबाय थादो नों नोंसोरनि रायनायफोरखौ खोनासंनो गोसो गैयालां हिनजाव नायनो फैनायनिफ्रायनो खर'आनो जाला बेना माला थिग जाबावगोन बेनि खर'आ जायखिजाया आङो नाथुर कम्पानियाव थांनोसैलै आइ आरो आफा थादो नोंसोरो आं होनखाबायनो ना जायगायावनो थानानै माव न'आवनो फुख्रि जावनानै होगोन आं गोजानाव थांनो ओंखारनायाव दासो डिस्टार्ब सिगांनिफ्राय बुङालासे दासो थांगोन आंहा जायगा नायथावथाव सोर सोरथो थांनो नागिरदों दङ सानै लोगो मालाय दस्ति थांनो ओंखारमारबाय नामा दस्ति हमरो फिसा बेखौ लाखिलाय माबा नाथुर कम्पानियाव आदार हैनो थांनोसो ओंखारलाबायबाय आंबो बुजायना बुजायनो हालालै बुजायगासिनो आंबो खर'आनो जाला खोमा बेना नाथुर कम्पानियाव खामानि मावनानै फैसा हरगोन दे आइ आरो आफा नोंसोर जिंगा दासि खुलुमबाय आयै खुलुमबाय आफा थांनोसै दे आं नुबायना बिफा सन्थलाया बोरै गानना थांगो जोंखौ बम्ब्र नोंथ' सन्थलानि लोगो नोंथ' लाखिनो हायोमोन ना आं बिराद बुजायबायलै आंनि खोथाखौनो मानिया खालि दुमफावआ नायनो फैनायनिफ्रायनो खर'आनो जाला बेना बिहु जानायनिफ्रायनो मा मा जाखोथाय रावखौबो गोसोआवनो गैला आंखौबा जेने थेनेसो गोसोआव फैदों बियो ओहाय मा जाखोथाय दिमागानो बेना 2012 सनावसो मोनहैबायलै माथो खालामनो दाथ' 2021 सन ना गैला 2012 सनावसो दंहैयो मानसियानो दिमागा हाबाब 2012 सनावसो मोनहैनानै दङ आं मैया बुरखाय बुरसि डाक्टरनाव लांदोंमोनलां बेयावनो डाक्टरा खोन्थादों 2012 सनावसो दंहैयोनो दिमागानो दा 2012 सननि उनाव जाय जाय मानसिफोरखौ लोगो मोनदों बेफोरखौ गोसोआव गैला बियो बेनिखायनोथ' नोंसोरखौ गोसोआव दङ आंखौ एसे एसे गोसोआव दङ माखासेखौ बारा मोजां गोसोआव गैला आरो बियो अन्नानै आंनि फिसा हौवाखौ लाबोफिनथार दे बम्ब्र औ जागोन दे आं नाजागोन थाङाबा थाङा बुंहरबानो जायोलै साला दाबो सफैलाब्रा दा बम्ब्रमायासो एकदमबारे नागिर सफैलायगोनलै बे मोनफैयावनो थाब थाब मोनफैबानो जासै बिसोरबो ट्रेनाबो सफैलायबाय साला बिसोरसो दाबो सफैया माथो सफैनानै दङ लामायावहाय खिनो ओंखारनानैनो गोबाव जादोंलै एसे सालाफोर थोदा जिरायना थाहैनोसै ओइ बहा मालाय पुलिस बाबु नुवाखै नामा जों बहा थांनो ओंखारदों ट्रेन गाखोनो थांनो ओंखारदों ट्रेन ओमफ्राय गुजरात बेंगालराव नाथुरनो आदार दौहैनोसै आदार आच्छा कम्पानियाव खामानि मावहैनो ओंखारदों होनबा नोंसोरो टेस्ट नायग्रोनांगोन नोंसोरखौ टेस्ट खालामग्रोनाय जागोन मानि टेस्ट ब्रा अबि टेस्ट बेखौबो नायथारगोन आरो मानो नाया नायनांगौ रुल्स इज रुल जोंनाव बेमार गैयालै जों जौ लोंबाय थाग्रा मानसिनाव बेमार थायालै औ जोंनाव जेबो बेमार गैया जोंनाव बेमार गैया सिरि था नोंसोरो डाक्टर गासिखौबो टेस्ट खालामनि मानो बेबायदि खस्थ' मावोब्रा जोंनाव बेमार गैया मानसिखौ नायनायानो जोंनि धोरोम सिरि था नोंसोरो लाबो गन्थङा गन्थङा मोजाङै फाथिनानै हो आच्छा नेक्स्ट बेमार ओंखारबा मेडिकेलाव थिनहरगोन आरो दे नेक्स्ट सासेया फैदो आं गियालै मानो गिनांगौ जाखो माखासेबा बिराद मोजां नायजाबाय नंखाय मोजाङै थाना हो गन्थङा डाक्टर बाबु गियो आया मासे गिख' नोंलाय गिनाङा जोंबा सोजाबाय गन्थङालाय बोरै सोहोनोब्रा अन्थाव बाथाव मोनसेल' गन्थं गन्थङालाय मोनसेल' थाखागोनथ' आरो मोजाङै थाना हो जल्दि डाक्टर बाबु बोरैबा थुफ्लंजोबना होबालाय थुसिजोबना होबालाय आंनि गन्थं गुदुंखौ नाङा आंखा बेनाव कभिड मोनखाथारगोन बेनिखायनो बे बेबायदि खालामबाय थादों साला मा गिलु बालुलाय पुलिस बाबु मासि गोबाव खालामदोंलै नों डाक्टर बाबु रिजाल्टआ खोन्थादो
रिजाल्टआथ' गासिबो पजिटिभ गोजा मानो नङा जानो आं थगायगोन नामा सानैना पजिटिभ ओंखारदों सासेना नेगेटिभ नोंना नेगेटिभ आरो बैसोर सानैना पजिटिभ बेमारासो देरसिन मिथिबाय बेमारा मोजां जाबा उनाव आदार हैबाय था आरो खोनासं नोंसोर सानैनाव पजिटिभ मोनबाय जेब्ला नोंसोरनि न'खरनि मानसिफोरनाबो पजिटिभ मोनखासिगोन बे नोंसोरनि न'खरनि मानसिफोरखौ लिंहर न'खरनि मानसिफोरखौलाय मानो नांगौब्रा न'खरालाय मा जादोंब्रा न'खरावनो थाथों बिदि जायो नामा नोंसिनावबो दङ जेब्ला नोंसोरनि न'खरनि मानसिफोरनावबो दं बे आरो नोंसोरनि न'खरनि मानसिफोरनाव पजिटिभ जाबा आरो मानसिफोरनाव सन लाजोबगोन बेनिखायनो लिंहर नायनि नेगेटिभ ना पजिटिभ गसाय मा जाबावगोनलै सन्थलानि बिमा गानथ' मा जामारखो आयौ सन्थला बे जोनोमाव आं नोंखौ जेरैखि जायाबाबो आंनि खालामनासो गारथारगोनहाय एसेबां मोजां मोनो आं नोंखौ सन्थला नों मानो बुजिया हेलौ सानस्रि हेलौ दावजो देलाय मा खालामदों नों आं उन्दुनो नागिरदों नाथाय उन्दुलांनो हायाखै आं जाय बाथ्राखौ खोन्थागोन ना नों उन्दुनोनो ओंखारनाय नङा मा खोथाहाय बियो सन्थलाया पजिटिभ ओंखारबायनो कर'ना टेस्ट खालामनाया औ सन्थलानाव पजिटिभ ओंखारबायनो आयो बोरै बिदि जाखोहाय दालाय ट्रेनफोराव गाखोबा कर'ना टेस्ट नाया होमबा स्टेशनाव आरो बिसोरो नाथुर कम्पानियाव थांदोंमोननो नाथुर आदार हैनो बेयावनो कर'ना टेस्ट खालामजाबाय दा बेयावनो पजिटिभ ओंखारबाय आयै गयसाय थलाय सोमस्रि सन्थला मोननाव थांनि सन्थलाखौ दा लोगो मोनगोन बे हस्पिटालावसो दंहैयोदां आं मिथिया थलाय सोमस्रि थांनि सन्थला मोननाव औ बिदिबालाय खर' गाज्रिया हारसिंसो माखौ मिनिबाय थाखो सन्थ' दालाय बोरै मोनदोंलै मा गोब्राबलाबायबाय थाखो हारसिंनोलाय ओंखाम जाया नामा हांग्रि मोनदि गोसोमनि रानि जानाय लोंनाय खिनाय हासुनायनि अनगा नोंहा जेबो खामानि गैबावला नामा जेबो मिथिनो लुगैबावा नामा नों खोन्थाबासो मिन्थिगोन दा आरो जेसेबां गिदिर बुस्थु मिन्थिया मानो बेसेबां गिदिर बाथ्रा मिन्थिया मानो ओंखाम ओंख्रिखौलाय जाखानांगौखा माथो पॉइंट टू बी नोटेड मा होनाय जाखो बेलाय बादो बेफोरखौ माबालै सन्थलाया कर'ना जाबायनो बेयावनो माबा खुसि जानांगौनि बाथ्रा जाबाय मा दुखु मोनदों नामा नों बेयाव दुखु मोननाय बा खुसि मोननायनि खोथा माथो दङ मानसिया बेमार जादों बेखौलाय एसेबाबोथ' बोरैबा मोनखागोन ना गोसोखौ गाज्रि मोनखागोन ना আমরা সব জানি जाया फासारालाय लाबायदों सन्थलाया कर'ना पजिटिभ जाबाय बेनिखायनो आङो दुखु जानो ना खुसि जानो सानदों सिरि थानो फन खालामनानै सोंहरनो हाया नामा नोङो सन्थलानाव सन्थलाया बेमार जादोंना जामाराखै र' सोंहरफ्लानि